हाय हेलो गुड मर्निं लोगोफोर मोनाबिलि सम जाबाय नै मोनाबायानो आरोना मोजां नुला दखानाव फैदोंमोन दखाननिफ्राय दा रुमाव थांगासिनो हारसिंसो रावबो गैया साहा लोंनो थांदोंमोन आरोना मारै खबरफ्रा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर हाग्रा बारिथार जोंनानै हाजो दावखोनांगौ ओरैजाय गोजौसो दिनै डिउटि गैया नालाय गाबोननिफ्राय दं आरोना डिउटिया ओंखायनो दिनै खनसे साहा लोंफैस्राबाय गाबोननिफ्रायथ' लोंफैनो मोननाय नंला खामानिया मोनालायोबा हरनि 6टा साराय 6टा गाहाम दाबायदिबाबो गवा ओंखायनो दिनै लोंबाय आरोना खनसेखौ गाबोननिफ्राय सानबासिम लोंनो मोननाय नंला सुनिबारसिम आरोना दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय मा होननो लोगोफोर दुखियानि न'खराव जोनोम जाबा माबायदि न' बां गारनानै मालाय जायगाफ्राव थाफैनो गोनां जायो गथ' गथाय गारनानै हिनजाव गथ' गथाय गारनानै मालाबा दुखु सुखु हिनजावजों रायज्लायनो सानबाबो रायज्लायनो मोना जायो ओंखायनो सेंग्रा समावनो माने जा हायो खामायनानै दोनथुमलांनो नाजानांगोन आरोना फाल्थु जानाङा जा थाइसे मोनो माने जमा जमा दोनथुमना ला नङाबा इयुनाव फस्थायनांगोन जोंफोरबायदिनो जोंबो गोदो माने बिदिनोमोन बुजिस्लाबनो हायैयाव माने थाखा फैसाखौ जों दोननो रोङामोन आरोना लोंनायाथ' लोंखायामोन जों सेंग्रा समावबो अब्लाबो माने बिमा बिफाफोरनो स' हरना लाजोबोमोन दा हाबा जानानै न' बां गारनानै मालाय जायगायाव थाफैनो गोनां जाबाय आरोना मा होननो बेफोरबायदि जागोन होनना मिथिबाथ' जों सेंग्रा समाव खामायनायखौ दोनथुमना लानो हागौमोन सोर मिथिनो बेफोरबायदि जागोन होननानै दा माथो खालामनो जानानै थांनाय खोथाखौथ' बुंबाबोथ' मोनफिनला नालाय अब्लाबो गोसोआव दुखु मोनो आरो मानो होनबा न'आ दाबसेयाव मानसिया दाबसेयाव माबा मोनसे जाबाबो नुवाबो खोनायाबो थांब्रबनोबो हाया जाहैयो थाखा फैसायाबो सानफ्रामबो आखायाव थाया नालाय खामायबा मालाय मा जानो न' फारसेनो हरजोबनो गोनां जायो फैसाफोरखौबो आरो हराबाबो जाया न'खरफ्राव हारसिंल' खामायग्रा ओंखायनो दा आंनिबाथ' मोनसे राहा लानांसिगौ गिदिर गोलावआ मानो होनबा दा जोंनियाव बर'निनो सासे मैखोम बर'नि राजा दाना लानो हानायलाय थारमाने जों गैयैखौ एसे नायफिननांगौ आरो बेसेबांथो जों मालाय न'खर गारनानै बेफोरबायदि मालाय जायगायाव खामानि मावना जाफैनो हानो नङा होमबा बेनिखायनो गैयैखौ एसे मदद खालामनांगौ बिथांमोना मानो होनबा भटखौथ' जोंबो होदों नालाय जोंनि भट मोननानैसो बिथांमोना गोजौआव दावखोनो हादों एबा हमना ला राजा जाहैनो हादों बेनिखायनो जोंखौ एसे नायफिननांगौ आरो गैयै मानसिखौ एसे एनै सहाय होनांगौ बेफार फालांगि मावनो थाखाय माबा मोनसे स्किम खुलिनानै होनांगौ आरोना सानो जोंबो बेफार मावना जानो होननानै खिन्थु जोंनाव दा आखायाव थाखा फैसायानो थाया माजों बेफार मावनो जों गरसे गरनै जा मोनो बेखौ गथ'फोरनि फरायनायफोरावनो गारनो गोनां जायो
आरो मालाबा माबा मोनसे जायो बेफोरावनो स' थांजोबो। जोंखौथ' मालायनि सरखारा नायाना, ओंखायनो गाव गावनि बर'नि सरखार जाबाय जेला बर'नि सरखाराबो जोंखौ एसे एनै हेफाजाब होनांगोन गैयै हिसाबै। एसे नाहरनांगोन जों गैयैखौ। बेसेबां मालाय जायगायाव जों मालाय खामानि मावना थाफैनो हानो न'खर गारनानै, नङा होमबा? आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरोना। गोजोन्थों।